Apa guru? Siapa nih kakak berdua? Apa guru? Siapa nih kakak berdua nih kan? Apa guru? Anak bau kian itu mana dungo? Isi upaya hai ba? Kalau mana dia apa guru? Nutar dia nak nak nutar bayar mesti nak nak nutar dia nak. Apa guru? Jangan caro. Apa guru? Apa guru? Halen. Masuk cak. Ini jangan kena huaya. Ornasolau. WLD company-आव खामानि मावगासिनो दा फैगोन नै बैसागु बोथोराव मोनफैगोन फिसा गोसो गोथारै नों हास्थायनाय बायदिनो मोनगोन फिसा नों सिन्था दाखालाम नोङो अराय सम इसोरखौ गोसो गोथारै गाबज्रिनानै गय जरा फाथै जरा सिफुं जना सावनानै इसोरनावल' आरज गाबबाय था फिसा नोंनि साननाय हनाय गासिबो जाफुंजोबगोन फिसा आंबो हरसिगोन आंबो हरबाय Apa? Anak saya gue pasti butuh lagi ya. Anda ida पैसाल' 1000 लानानै फैदों जागोन फैसाया नै बेयाव दङ र' नै बेयाव सोना होदो नै आफा नै आफा गुरु नै